थै साफायखा आं खान नाखादि आं थाय अमा हायनि आने बेग खै फाकेबा next time ha next time next time अब हाय तां थै आं ताय लिया नै रां रे फाकेबा आं नाखारनाय हाय का आं डाइरेक्ट थैजा तंग थाङै तंग डाइरेक्ट आं गरेयाव जागिरि नै मुं तामोनायनि मुं आन मुं कथिन नोंखौ फुंनि 10टाव नोंखौ 9टाव आं सागाव एखौ तिथुमा पाराव आं एकाउन्ट जमारना नांगौनि एकाउन्ट जमारै फायै फिर फाइफोर बर' रवाना रै अंखनानि नगता नगमान फायजाता मातिया नरं थांसिदि रेंखौ मिसिल आंखौ थांमाग लागो बखर मिहिं दं बर' बोरै जेगासो नरला ताइसे सरायबा थांदि ओंखाय आं नेमबो सानो नायथोंदि नङा आं सावै जाथलाव नै नंगौबा नायनाय नै अरां फैसा रं खबर होनका आं खबर मायाबा आसले दंग जाव निबो साइमियाबा ओंखा तो साइमाखौ आं किसे मिसा थांलासो फायलायसो कोन दं खामु आं सानजाला कतान बिहिरावबाय बर' थांखाय आं दं फायकेमु आं फायकेनखौ बावनो रह खामु आहिखौ दं लाखियामु तासो साइमियाबा इको सारिको बर' मिटिं मिसल साराव फैसा फायनि अजन दं खापु गारि खाते खाते दं खाफ्रुव गागाय दैतुको माने नानां दैतुको नायनि नंगौबा दैसाव थांगै दैतुको खा ओंखा दैतुको खांखाय पेन सिखांखाय पेन किसि सालायनि हनि फायखांखाय कारा ना फायनानि फायफ्रुखाय सरकेस माने र दा पल दाखाय नुक जायो को ताखारि र रि र सरकेस बिसिनि रि र गारि जा ओंखा फरकिबो फियाव जा ओंखाबा माति आंला माके कालांयाना सावनि दम ओंखा माहायनि आं वान सुगै बख्र साबिनानिया खाबरो मै अंखरि एखौ आनि दाखतनि बाखजों तुबि मा फायके मानि नायफेकेरादि ना फायं गसुन नावला ताम खलाकेयानो जोंना को साया जोंनि ना खलाये आरे समारु हदबाय मानु आउन जन 4 केजी 5 केजी के पाबि चाले तंता जागा करि सम्पति करि तिनी अरे सम कांसन जिन सम्प आं जला मते त खै आं त सन मते त खै मते त मसे जागार मुं तामोनाय नमो सिना म इको केन्द्र सेरा बो पंचायत खबजा कुलचन्द्र पारा ना नतम पार्टी मुं बागि न इको मिया जों आं तरा बाराय फेमिनि दसन फायजा फुंनि 10 दा फुंनि 10 फायै राबन मालिक माने बाजार थांलायया ओंखान लगिबो मिटिं थानायनि अखन जागोन आं बासनो ओंके आबन परे बर' गबो गथना खामिन ओंके एकटा कि देरता रग खायजेनाबो जों थां जोंनो दा सुजुगना थांगा सामिया जों थां पराबो बर' गबखि आं तालेम सकाकजा अरि र खुरगजा yang bo sakak ja kingka ama phainya haikya aba khनु फायकेता sakak ja go buja tom ro tang na khanon ro और तला मा की तो रांगोर ना 8000 yang टेसिन टेबल तंगो 13000 इनका जागा तंगो खुसरा 15 16 सकानाय और ने पूरा सकागे लग लग सकागे तला हंगा बरो आबनो चित्राबले जोंगमो सिनसाय नै खाथिमानि orang sekolah baru nah tonmani tai hingga kisa loan ni rangbor thajong ka loan ni rangbor nai hingga tini toroibar wak mang ni nanya tong motor orang banyak hingga kisi misa apa ni bagai toni ni rang ni toni mana rang tai bad bangki barang kata apa ini wan cuk tong masa iko mia sal ni ko ekta der tawa hakarang talah hangka boro abo drugs anda rong tomong no yogo chima ya tai Engka tak kasang sanamu songo kok ang dabu paraguri mairum khangnan tongo kasang to mutani bisa sama mutai gor ya phana riri sinai yang paya tei yang tito komar pararam soda te khagai gor ya sage rinyang jodi si amai ke saja sini